बियो जोंनि हाइकमान्डनि सायख'नाय आरो जोंनि गासै दोलोनिनो मोनसे सायख'नाय गतिके दिनै बिथाङा जोंनि UPPL दोलोनि सासे स्ट्रं दैदेनगिरि गतिके जथायै जेब्ला सासे सुबुंखौ सायख'गोन बिथाङा बे हाबानि थाखाय फिट बेफोरबायदि बिथांखौनो जोङो दिनै दायित्व होनाय जायो। गतिके जोंनियाव गोबां लिडार दङ मोनसेल' बिबाननि थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरिखौ बा लिडारखौ होनो हाया सासेखौल' होनो हायो नंखायनो बिथाङा खाफाला गोरोबदों बिथाङा सासे गुबुन मावथिजों लोगोसे बिथाङा सासे स्ट्रं मावथि नंखायनो बिथाङा टिकेटखौ मोननाय जादों। जिहेतु लिडार होनायनि बाथ्राया भुवाराव बे नंखाय राव खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो मानसिया ओरैबायदि बयबो सिमां नुयो आरो सिमां नुयै मानसिखौ फाग्ला होनो गतिके सिमां नुनो रोंखानांगौ जों साफ्रोमबो लिडारानो सिमांखौ नुगोन आंबो एमपि जानो लुबैयो आंबो गिदिर मानसि जानो लुबैयो नोंथाङाबो जानो लुबैयो बे मानसिनि सिमांखा बे हास्थायनायखा गतिके हास्थायनाय बयबो हास्थायखादों बिनि गेजेराव सासेल'सो होनाय जायो गतिके मोननो लुबैनाया साभाबिक थाखागोन बेखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुंले मोनसे थासारि सोमजिदों सोरबा बानसावनाय बायदि बिथाङा रिजायनायजों बाथ्राया बिदि नङा। जोबथि सोंलु हिसाबै नोंथांमोना जानो गोनां लकसभायाव बेसेबांसो भट मोनना देरहासार जागोन होनना फोरमायो? जोङो 6 लाखनिफ्राय 7 लाख भट मोनगोन आरो जोंहा कन्टेस्ट गैखाया हाग्रामाया मा अबस्थायाव दङ बेखौ आं बुंनायखौ नोंथांमोना साबसिन मिन्थिखागौ नबकुमार सरलिया टिकेट मोनखाया बे रोखाखा गतिके जोंना जयन्त बसुमतारीनि जुजिनाया रावबो गैया UPPL ल'। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।